जों दिनै चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे मेम'रेन्डाम होदों। फिन खेबसे डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ। बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों। बे प्रमद सार गैयामोनब्ला दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन। बे प्रमद बर' सारनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन। नाथाय बोरो फार्स्ट एजेन्डायाव बड'लेण्डआ गैया माथो कार्बि डिमासुलासो फैबाय। जों दिनै चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे मेम'रेन्डाम होदों। मेम'रेन्डामानो जाहैबाय जोंहा जोंनो बड'लेण्डखौ नांगौ आरो बड'लेण्डनि थाखायनो फिन खेबसे जों दिनै उइन्टार सेसन जागासिनो दं दिल्लीयाव। उइन्टार सेसननि बाजेट जागासिनो दङ। नाथाय बे बाजेट सेसनाव जोंनि बड'लेण्ड एजेन्डाया सोसनजायो। बिनि थाखायनो जों दिनै फिन खेबसे डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। जिहेतु जों दिल्लीयाव थांनो हायिलाय जों डिसिनि थ्रुयै जों बे खामानिखौ मावदों। आरो बेबायदिनो जों दाब दाब जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव होन, तामुलपुरावनो होन, बाक्सायावनो होन आरो क'क्राझारावनो होन जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो डिसिनि थ्रुयै जों मेम'रेन्डाम गथायहरदों। जों प्रेसिडेन्टनो द्रौपदी मुर्मुनोबो हरदों। जोंनाव नरेन्द्र मदिनोबो हरदों, हम मिनिस्टार अमित शाहनोबो हरदों। बेनिफ्राय जोङो रामनाथ दास आठवलेनोबो हरदों। बेनिफ्राय जों हिमन्त बिश्व शर्मानोबो हरदों बिथांमोननो। जिहेतु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे दिनै एथ'ग्राब मुभमेन्ट खालामनायनि उनावबो जों दिनै फुल फ्लेजेड बड'लेण्डखौ मोननो हायाखै। खेबथाम सोमावसारनायनि उनावबो जोंना बड'लेण्डआ जाना थायाखै। मा खारनाव जायाखै, सोरनि थाखाय बिदि जालांखो बा सिनियरफोरनि दैदेननायासो भुल जाखो ना माखो जों बेखौ बुंनो हाला। नाथाय जों दिनै गोदान जोलैया फिन खेबसे जोङो बे दावहायाव ओंखारदों जे जोंनि फुल फ्लेजेड बड'लेण्डआ जेरैखिया जों जाथारनांगौ। जुदि इयुनाव थांना थानोब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन। बेनि थाखाय जों फिन खेबसे दिनै आरोबाव जाहाथे जोंनि बड'लेण्डनि स' थालाङा, जाहाथे जोंनि बड'लेण्डआ थालाङा, बिनि थाखायनो फिन खेबसे जों दावहायाव बा दिनै जोङो डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि सिनियरफोर दैदेननाया, आं बेखौनो बुङो फिन खेबसे सिनियरफोरनि दैदेननाया मा गोरोन्थि जादों जों गोरोन्थि जाबेखौ जों बुंनो थांला। नाथाय जों जे बनसुआ जे जोनोम जादों, जे दिनै बनसुआ जे गोदान जोनोम जानांगौ बा जों मावफिननांगौ जाना फैया। बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ। बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों। बे प्रमद सार गैयामोनब्ला दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन। बे प्रमद बर' सारनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। दुखुनांथाव बाथ्राया बे आरोबाव नोंथांमोनखौ आङो मोनथिबावगोन जे कार्बि आंलंआ दिनै प्रेसिडेन्टनि गावनि आखाइजोंनो पार्लामेन्टआ लकसभा उइन्टार सेसनाव कार्बि आंलंखौ लोगोसे डिमा हासावखौ लाफानानै फुल फ्लेजेड स्टेटनि थाखाय मालाय प्रप'जाल हरबाय जोंना प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द्रौपदी मुर्मुआ। नाथाय बड'लेण्डआ दिनै गैया। दिनै बे फुल फ्लेजेड स्टेटनि नामा जाबाय डिमासल। कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै प्रेसिडेन्टआ गावनि आखाइजोंनो प्रप'जाल हरदों पार्लामेन्टआ लकसभायाव दे बे माबाखौ एबारनि बे उइन्टार सेसनाव बे डिमासला जानांगौ होननानै हरदों। आर्टिकेल 117 क्लज ए, आर्टिकेल 274 क्लज ए, आर्टिकेल 117 क्लज 3 अफ इन्डियान कनस्टिटिउसननि गेजेरजों प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मालाय लकसभायाव मालाय अलरेडि हरखाबाय। होमबा बेसे दुखुनांथाव जोंनि थाखाय। जोंना मानो थालांखो? जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन। नाथाय बोरो फार्स्ट एजेन्डायाव बड'लेण्डआ गैया माथो कार्बि डिमासुलासो फैबाय। कार्बि डिमासुलासो दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बे दिनै? कार्बि डिमासल मानो फैखो? बड'लेण्डआसो फैनांगौमोन। होमबा जोंनि सिनियर लिडारफ्रा मा खालामना थाखो? मानो जोंखौ बेबायदि अलखदाव मानो खोख्लैखो? दुखुनांथाव बाथ्राया बेसो। दा बे बेलायावहाय बर'नि माखासे गौथुमारि आफादफोरखौहाय मा खावलायनो सानो? आं बेखौनो बुंगोन, ब्लेमिं कालचारखौ गार, गावजों गाव ब्लेमिं कालचारखौ गार। मानि थाखाय बे जायाखै रिसार्च खालामनानै क'र्डिनेसन खालाम। आरो बेबायदि बयकट सोरबा माबा मोनसे सिनियर लिडारफ्रा गावजों गाव माबा मोनसे भुल जादोंबा बे बयकट कालचारखौबो गारनांगौ आरो ब्लेमिं कालचारखौ गारनांगौ। बेखौ गारनानै मानि थाखाय जायाखै बेखौ बोरै मोननो हागोन बिनि खामानिखौसो जों मावनांगौ। बेखिनिसो आंनि बुंनांगौआ।
बुनसुआथ' जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम थांबाय थागोन जेब्लासिम जाया अब्लासिम थांबाय थागोन सोरबा जोंखौ होबथानो नागिरबाबो जोंखौ होबथानो हानाय नङा खयबार होबथानो जोंखौलाय खनसे खननै खनथाम होबथाबाय थानो हागौ सानबेसे होबथागोन जोंखौ जेसेबां होबथागोन जोंनि बोलोआ एसेबां रागोन आरो जों खामानिखौ मावलांबाय थागोन क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन